खुलुमबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि जे 22थि बोसोरसालिया जथुम्मा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 14थि बोसोरसालिया जथुम्मा साननैनि हाबाफारिजों दिनै बे बागानसालियाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनिनो मावख'आव गाजा गोमजायै जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै फुंनि हाबाफारि बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जे हाबाफारि थान्दै जथुमनाय आरो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय बेयो जानानै थांबाय आरो नैबे बेलासि समाव जोंहा थान्दै जथुमनाय दङ जोंहा मिरु आफादनि आरो हाबाफारि बायदियै जोंहा महरगिरिफोरनि जथुम आर्टिस्ट मिट हाबाफारि दङ आरो जोंहा गाबोन फुङावहाय आफादनि गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे माहारिनि मुंख्लंफोर आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो दानाय जाहैगोन। जिहेथु जोंहा 3 बोसोरनि मावसमा दिनै जोबनानै फैबाय। बेनि थाखायनो जोङो गाबोन गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादबो दानाय जागोन। बेबायदिनो जोंनि दिनैनि हाबाफारिया जागायजेनबाय मोजाङै मोजां आरो जोंनि गोबां जिल्लाफोरनिफ्राय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि थान्दैफोरा नुजाफैनो हादों। जोंनाव 28था जिल्ला दङ। बे जिल्लाफोरा फैगासिनो दङ। दासिमाव 18थासो जिल्ला आफादफोरा नुजाफैनो हाबाय आरो आसा खालामदों जोंनि ओनसोलनि आरो क'क्राझारनि गासैबो हारिमु मोजां मोनग्रा महरगिरि गासैबो हारिमु सिबियारि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै मिजिंथिदों। गोजोन्थों। क'क्राझार जिल्ला जिहेतु गोदानै आफाद दाफुंनाय जाबाय, बिबानगिरिफोरा गोदानै सोरखौ सायख'नाय जादों? क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद जे मोननै बान्था दुलाराय बर' हारिमु आफादा बोसोरफ्रोमबो होबोनाय जायो। सला अस्ताद बान्था आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बान्था बेखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा होबोनाय जायो। बेखौ गाबोन जोङो फुंनि हाबाफारियाव होनाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादा जे गांनै बिजाब बेखेवनो थाखाय आखायाव लादों। बे बिजाबानो जाहैबाय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव जे बर'नि दोरोङारि जे मिउजिक कर्स बेखौ बे बिजाबनि गेजेरजोंनो फरायनानै एबा बेखौ एकाडेमिक कर्सआव जोङो सोसननो थाखाय गोबां समनिफ्रायनो नाजाबोबाय थादों, खामानि मावबोबाय थादों। बे दिनै मोगथां महर मोनफैबाय। बे बिजाबखौ जोङो गाबोन मानिजाथाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिनि लुखान्थ गयारि बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय जागोन आरो जोंनि हाबाफारिया बेलासिनि 3 बाजिसिमहालागै